क'क्राझार जिल्लायाव गोसारनाय दाखाथि आरो गथ'सा लांखारनायनि सायाव फोसावनाय नंखाय खौरांनि हेंथायै क'क्राझार पुलिसआ सांग्रांथि होदों। आथिखालाव क'क्राझार जिल्ला नाङैनो दाखाथि आरो गथ'सा लांखारनाय बायदि जाथाय सोमजिनायनि नंखाय खौरांफोरा ससियेल मिडियायाव गोसारनो हमदों। बेखौ लानानै क'क्राझार पुलिसआ बेबायदि गोसारनाय नंखाय खौरांनि हेंथायै सांग्रांथि होनायजों लोगोसे बेबायदि नंखाय खौरां फोसावनायनिफ्राय जानगाराव थानो जिल्लानि सांग्रां सुबुंफोरनिसिम खावलायहरो। दिगजिरा दैसानि हा खुरखानायाव रुपहि ओनसोलनि गोबां आबाद हा, लामा, दालांफोरा बोहैखारलांदों। भबानिपुर बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय रुपहिनि साखाथिनि गोबां गामिफोरनि आबाद हाजों लोगोसे बिथा, न', लामा, दालांफोरा दिगजिरा दैसानि हा खुरखानायजों बोहैखारलांदों। मख'नो गोनांदि मानास माहारियारि पार्कनि गेजेरजों बोहैबोनाय दिगजिरा दैसानि हा खुरखानायाव रुपहिनि साखाथियाव थानाय बाघमारा, हाहसरा, बरगाव, खराइबारि, थाइसुगुरि, माज्राबारि, फकालागि बायदि गामिनि रोजा रोजा हेक्टर आबाद हाफोरा खुरखाजादों। गुबुन फारसेथिं रुपहि सिलबारि PWD लामायाबो दिगजिरा दैसाजों खुरखाजानायनि लामायाव दंसै। जाउनाव ओनसोलनि रोजा रोजा सुबुंफोरा गुबुन गुबुन जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदों।